जिनिसखौनो एक्सट्रा दिनै दालालनि रलखौ लागासिनो दङ जास्ट प्रमद बर'नि सियारखौ बासायनायानो एबसुनि खामानि जानानै दं दा बिदिनो इडुकेसननि नामाव केम्पेइन खालामब्ला देनां इलेक्सनाव इउपिपिएलनो भट होहैलायगोन बिसोर नङा होमबा बे जाबाय कन्ट्रेक्टर ग्रुप एबसुआ दिनैनि तारिखाव मोजां 5 बोसोरनि गेजेरावनो बड' पिटिसि एकर्डआ बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौना आन्दलन खालामनांगौमोन बिथांमोना मा दाख्लै खालामलाबायबाय माने एससिआरटिआव माबा बड' लेंगुवेज सोनांगौ एकाडेमिक अफिसार सोनांगौ लेखा नांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजनि नामाव आन्दलन खालामफ्लाबाय जास्ट बे नाटक बियो दा दिपेन बर'आ जाहैबाय सासे पलिटिकेल दालाल बे प्रमद बर'नि पकेटावसो दङ बियो एबसुआ राजनितिनिफ्राय गोजानाव थानायाथ' मोजां दा बै समावहाय आलादा रायजो दाबिदों हिसाबै मुभमेन्ट खालामदों राजनितिखौ बाहा लादों बे आलादा चेप्टार थाबाय दिनैथ' आन्दलनबो गैला नङा होमबा आन्दलनबो गैला दा बेवहाय राजनिति खालामनांगौनि एबसुआ दरखारानो गैया आरो खालामनांगौबा दानो खालामनांगौमोन बिसोर नङा होमबा 5 बोसोरनि गेजेरावनो बड' पिटिसि एकर्डआ बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौना आन्दलन खालामनांगौमोन बिथांमोना दाथ' खालामाखैना दा मा दाख्लै खालामलाबायबाय माने एससिआरटिआव माबा बड' लेंगुवेज सोनांगौ एकाडेमिक अफिसार सोनांगौ लेखा नांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजनि नामाव आन्दलन खालामफ्लाबाय जास्ट बे नाटक बियो दा बिथांमोना बुंनो हानांगौ बिटिसिनि माने गासिबो पावारा फैफिनजोबनांगौ बिटिआर एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जानांगौ 60टा समस्ति थाब दाननांगौ इलेक्सना टाइम मथे जानांगौ बेफोरबादि बाथ्राखौ आवाज दैखांनो हानांगौ दिनै दिपेन बर'आ दा दिपेन बर'आ जाहैबाय सासे पलिटिकेल दालाल बे प्रमद बर'नि पकेटावसो दङ बियो बे जाबाय कन्ट्रेक्टर ग्रुप एबसुआ दिनैनि तारिखाव मोजाङै सिन्था खालामना नाय नोंथांमोना कन्ट्रेक्टर ग्रुप आरो जुदि गाबोन समफोरनि गेजेराव बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ रन्जन दैमारिखौ गारनांगौ एनडिपिफोरनि केसखौ उठायनांगौ स्कुल कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाजोबनांगौना गाबोन जुदि आन्दलन खालामनो हायाबा बे एबसुआ कन्ट्रेक्टर ग्रुपआनो जासिगोन आरो बे दिनै फोरमान होगासिनो दंखायो दा बिदिनो इडुकेसननि नामाव केम्पेइन खालामब्ला देनां इलेक्सनाव इउपिपिएलनो भट होहैलायगोन बिसोर नङा होमबा दा बे एखे जिनिसखौनो एबसुआ दिनै दालालनि रलखौ लागासिनो दङ जास्ट प्रमद बर'नि सियारखौ बासायनायानो एबसुनि खामानि जानानै दं दा सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ मा होनो बरमायाव लुनांगौमोन अबाव लुदों जोंनो देखाय नङा होमबा दिनै एनआइटि जानो नांगौमोन बिटिसि एकर्डनि गेजेरजों सिआइटि जादों क'क्राझाराव दं सिआइटि थांनानै नायहै दाना एनआइटिआव बाव दङ सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बड'फानि नामाव बेयाव बाव दङ एनआइटिआव बाव दङ अर्गानिक इउनिभार्सिटि अबाव दङ ट्राइबेल इउनिभार्सिटि अबाव दङ नङा होमबा दिनै सिगनेटरिफोरनि हाइनेस नन हाइनेस केसा नङा होमबा जोबनो नांगौमोन अबाव दङ दिनै ओंखायनो मोनसेबो एभिडेन्स गैया बिथांमोनहा खुगायावल' बुंदों सानजाहा सिमा बारायनांगौ मानो भट होनो मोनाखै मानो भटार लिस्टआव हाबाखै बिथांमोना 2025 मायथाइयाव सानजाहा माखासे गामि हाबनाया भट होनो मोनगोन ना मोना जोंहा डाउट दङ दा ओंखायनो बिटिआर एकर्डआ टटेल फेलार जादों होननानै आं साननानै लायो নমস্কাৰ বহাগ মাহ বুলি শুনিলে মনলৈ একতা কথাই আহে ফুৱলা কুলিৰ মাত গছে গছে কপৌ ফুলৰ সৌন্দৰ্য তগৰ ফুলৰ গন্ধ হুঁচৰি আৰু আমাৰ বাপতি সাহন বহাগ বিহুটি সকলোকে অসমীয়া নৱবৰ্ষ আৰু ৰঙালী বিহুৰ হিয়া ভৰা ওলগ যাচিলোঁ ৰঙালী ৰঙেৰে ভৰি পৰক দেহা মন আগন্তুক দিনবোৰ সেই পৰক ৰঙালী দৰে ৰঙী আৰু সুখ শান্তিৰে পৰিপূৰ্ণ তাৰে আন্তৰিক কামনাৰে সকলোকে ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনালোঁ আহক আমি সকলোকে এই মনোৰম শুভকামনাসমূহ আমাৰ আপোনজনলৈ প্ৰেৰণ কৰি বহাগ বিহুতে আনন্দৰে উপভোগ কৰোঁ ধন্যবাদ।